हाय लोगोफोर, माब्रैहाय दं? दिनै अखा हानायनि गेजेरजोंबो आं मोनसे भिडिअ लाबोबाय लोगोफोर। अखायानो बिराद हागासिनो आरोना लोगोफोर, अखायानो नागारथारा। सानब्रै सानबासो जाबायहाय अखायानो। ओमफ्राय दिनै एसे स्रांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आरो लोगोसे दिनै आंनि इउटुब चेनेलाबो 1K साबस्क्राइबार कमप्लिट जाबाय लोगोफोर। नोंथांमोननि अननायावनो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच बावहरो आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै अखा हानानै न'आबो बिराद गिसि जाजोब्बाय। मा खालामनो आरोना लोगोफोर। न'आबो हानि न'सो नालाय गिसि सिखांजोबो लोगोफोर। ओमफ्राय नै लामायाव एसे स्रां मोनलायलायो आरोना लोगोफोर। ओमफ्राय न'आव दाउ अमा बायदिसिना थायो नालाय, ओंखायनो एसेब्लाबो सिथ्लायाव गिसि बोरैबा मोनो आरो थानो। ओमफ्राय नै अखाया जा गोसोम जाबोगासिनो लोगोफोर। एसे स्रांदोंमोन आरो खोमसि जाबोगासिनो नै। अखा हानानैनो जियानो रानला लोगोफोर। नै न'आबो जि लेथेर फेथेर जागासिनो दं। न'खौबो खानो हायाखै आरोना लोगोफोर। ओमफ्राय मा खालामनो, अखाजों माजों थानोनो जायगा गैया बायदिसो जादों जोंहा। ओमफ्राय नैजाबो आंनि अमा माथामखौ खानानै दोनदो आरोना लोगोफोर। न' सिङाव जोबना दोनदो। नङाबा बेसेबां अखा सिजानो ना, मानसियानो सिजानो हाया आरो बिसोरो बुंनो रोङा नालाय। नै माथामखौ बेयावनो मासे खाना दोनदो आरो। बिराद आदार नागिरगासिनो नै। माफा खानानै दोनै, मासेया उन्दुना दं जानानै। ओमफ्राय मासेया नै नागिरगासिनो आरो मासेया ओइजा खनायाव नै। ओमफ्राय दंफांखौबो सिंखावनानै बेयावनो दोनदो आरो, दोननो जायगा गैया नालाय। ओमफ्राय अमाखौ माथामखौ बेयावनो दोनबाय खानानै। अखा नागारब्ला आरो बाहेरायाव दोनगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै बिफाङानो गिदिंनानै बिफां गिदिर जोंहा, ओंखायनो एसे जायगाया गिसि। बिफाङानो लोगोफोर नै। जेथिं नुयो बिथिंनो बिफां। अखाया एसे नागारबोला हामगौ सानगासिनो, जिफोरा राननाय बायदि। अखायानो नागारथाराहाय। माइखौबो फुङावनो सौना लायबाय आरोना मिलाव लोगोफोर। नै गारियाव लेथ्रा जाजोबना दं। माइरं गैयामोन, ओंखायनो माइरंबो गैया गुन्दैबो गैया, ओंखायनो फुङावनो सौना लायबाय आरो लोगोफोर। अखा हानानैनो जेबो खामानियानो जालाहाय लोगोफोर। स' दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै, दोनथ'बाय, बाय बाय।